नोंथांमोना नैबेखौ नुदों बेयो जाबगें बिफां काश्मीराव बेखौ आङो नुनायमोन आरो बेखौ खेबनानै लाबोदों आं बनायनानै भिडिअ बनायदों बेयाव एम्फौ फिसियो आरो बेयावबो जाबगें बिफांनि बिलाइखौ जाग्रा एम्फौफोर दङ बेयो लाथा एम्फौफोरबायदि नङा बेयो बाहाय एसे गुफुर नैबे गिदिर गिदिर बागिसा आरो बेखौ बिसोर फिसियो आरो फिसिनानै बिनिफ्राय खुन्दुं बानायो खुन्दुंखौ बानायनानै बिसोर फानो खुन्दुंबो फिथोबबो बेनि दामा एखे 25,000 बे 30,000 सेम आरो बियो जाबगें बिलाइखौ जाग्रानि एम्फौआ नैबेबायदि आरो बेखौ आं मोनसे मिथिनो लुबैनानै होनाय जाबाय नैबे एकदम माने जोंनि आसामावहा बे एम्फौखौ मोनगोन ना मोना फिसिनो आरो बे एम्फौखौ जुदि जोंनि आसामावबो मोनोब्ला बेखौ जों आंबो गायनो इस्सा दङ आरो बे जाबगें बिफांखौ आं गायगोन बेथ' मेरला दङ जोंनियाव नाथाय एम्फौखौ जोंनियाव मोनगोन ना मोना सेरिकालसारफोरनियावहा दोङो ना गैया बबेयावबा दोङोबा सोरबा नोंथांमोना नुदोंब्ला अननानै खोन्थाहरलाय आंनि कमेन्टआव लिरनानै हर आं खबर लाहैगोन सेरिकालसाराव 25,000निफ्राय 30,000 सेरिकालसारावहा इनकाम खालामनो हायो खोन्थाना हर बबे सेरिकालसाराव मोन्दों बबे डिस्ट्रिक्टआव दानानै गुबुन हादराव फानहरो गोबां दाम जगाजग खायनो खालामगोन बिसोरो बे जिखौ मोनसे बायनानै मोजां गाना उपाय नुदों आरो गुबुन हादराव साप्लाय होयो इनकाम आरो बेबायदिनो सर्सनि गोबां रां खामायनो हादों नोंथांमोना जोंबो जुदि बिदिनो मिथियोबा इसुक दङबा खबर लानो हागोन एम्फौ लाथा सेरिकालसाराव फिसिनानै जाबगें बिफां गायनानै थांनानै रां खामायनो हागोन गोजोनथोंसै बे एसेनोसै एम्फौखौ दाउ जानायनिबो गिनांगौ गैया